हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ गिबि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर जेसि नार्जारी बिथांनि गोदान मोनसे फेसबुकनि SWINAI मुंनि मिउजिक भिडिअ फैगासिनो। लोगोफोर फेसबुकनि SWINAI बे मिउजिक भिडिअआ कमेडि टाइपनि जागोन। लोगोफोर नोंथांमोननि बिनिनो ससे स्टुडिअ खननायखौ देखायनो आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' संखौ एसेबाबो खोनाखाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो मा होनो लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हाबाय। गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं।